जामाय जेबो थानासै जामाय को बाजा थानाय ओके नी जामाय बा ताबो दालि ला बाय साइड मैनेजर खाइतों बोले उनाव हेपन जामाय ताबो तकेसे बसाजो बिसि थांमा मार लखा जामाय बियां बता साइड दंबो जामाय जामाय ता बोरै रान्दिन र मास दिल्ली थांदो यो तामा बोरै रान्दिन र अच्छा मोर नामे सादोग्रा साना आं तिनि थांना नायगोन जामाय किन्तु बा जामाय जामाय ता सावदा आं सावनो साया न ना किन्तु बिसास खाजि सामोन जामाय दा ख ता बाथ नले बुफुर काजिना हनै दं नावरागो साइडया मांखो यां मना गेले वासा काजबा कोनक दहना सेमिया को बाजै आगै नक बारा तनि मा तमरा खता सागा सावने काजबाय मालाया दसो आव बाजै अब त हाइनो हमनो ते कय दिन नगत लांग हन्द खता तामा तागान फाइसे नरो दगरा साबो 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 दगरा खा आं तो साबो ओ नों बुजियाखो ताम नो बुजिनान ताम ना आनि मकल बाय नुगै दं आं ताम नो बुजिनान ने साबो बा ओमान बुरिया मो लेकिन 1 सेकंड दाइलान बुरि साबो तामा दाइला सावा न बिन चलांग दं बादि नों साइमना सिहनो ने आं बिन चलांग मा दंगो जे जांगा रखे आं बिन चलांग या हे ओ साइड मे जमा पॉइंट आउट खेना फो हे बखे निजिनि बिहिक दंथ तै तामोनि बैराबाय हामदो दं हनो बखे तामासे दंना रंलियाबो गे ताक तां खानि से बाय तां खानि दंसो कागान ता हनो बागे दं दं नाम ते लुचा बिहारबो नों ना तु फा냐 हने आं साइमानो खनादि नोंगा न हामजाके ताइ ताना तुबि नंनि नुखुवा आनि बागै अनेक दिन जाना खा आं बागै न आन लामा आं थाका नंग नामा नर दंसि आई लव यू ओह आई लव यू तो जानो आं न ना तुनाय बड़ा हरामी हो बेटा हाजे नों ता हायो नगो हाय नन हामजाव को फैगिता ने साइतन थौ आबरबो साइड थुनाम थुनाय नों साबला जनो आबोरि बायसिन दं दं बिलासा बि दं तदे आं खबो रबो दं रबाय आं खानासि मैया लासे खायनाय आबोरि बायन थांजोबो गिदा हाय नन हामजाव को नंग बेन दं ना जा सही बात